Guys, ang JCB biang ini guys. Ang bikin giliar na. Dong bibar bagan jalan ini. Nih guys. Nain hagan bibar bagan aja nih. Koroman main aman kelai. Hah? Logoफोर good morning. Fungbilin गासिखौबो आं गोदान मोनसे भिडिअ फिन केसआव बरायनाय थाबाय. माने आं दिनै फुंबिलि मा खालामनो नागिरदों नोंथांमोना आं भिडिअनि गेजेरजों नुलांगोन. भिडिअखौ नायलांबाय था. माने भिडिअ गोलाव जाखाया. जास्ट भिडिअखौ नायलांबाय था लोगोफोरना. ओमफ्राय दङ आं दा ओमफ्राय ओंखारबोबाय लोगोफोर. गोजांदों आं जेकेट गानदों. थांथा. Hei này giả sư. Hei này guys. Nào đây này. Koroman main aman kelai. Hah? Fungbilि समनि नुथाय लोगोफोर. नैयाव बोग्रि दंफां दं जाबाय. Iधर आ. Oi, sticky. थांसै नामा? थांसै? थांदो होमबा थां. खारलांबाय बेनो खारलांबाय. थांदो. Video yang mana kalau zakhir na. नुनो मोनगोन नोंथांमोना. ना हमनायखौ दा हबाय दं. Begri logoफोर नै begri नै begriयाबो देरबायानो एसे देरनायालाय जानो जासिगोनानो लोगोफोर. जों गामिनि लामाया नै लोगोफोर बेफोरबायसो आरोना. उन्नति जाथ'वाखै बर्तमान लासै जाहांदोंमोन दा जाथ'वाखै. नै गाइस नै जाहैबाय संग जों गामिनि. बेनिफ्राय नै जोंहा नङाबा बेनो. ओइ जा सासे आबै फैबाय दं आरो ओइजा गाइखेर लाना फैदो. मर्निं सम नालाय ना. ओजा पाहारखौ नुदो आरो नै पाहार नै दैजिमा गाइस. खख्लाबसे नुदो. नुगोन र' खोन्थिगोन नोंथांमोननो. आरो आंनि नै भिडिअ दंखायोआनो दैजिमाया. नोंथांमोना नायनो हागोन आरो ना लोगोफोर नाया नै जान्दों. बेखौनो नायनो फैदोंमोन आं फुंजानि लोगोफोर ना. नोंथांमोनाबो नुनो हाबाय नै भिडिअनि गेजेरजों लोगोफोर सुबाय दं नै दाहाय. भिडिअखौ नायलांबाय था आरो ना भिडिअआ जोबथ'वाखै. मासे फुंबिलिनि नुथाय लोगोफोर. ओइ जादों रिन्दाव नैनो नारबो दं इयो. गाइस बेबो दासो उन्थिदो नामा नै. लाजिदो बिथाङा नै. मिनिनानै थांबाय. नै. थांफिनसै गाइस. लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि गेजेरजों नुखाबाय आं मा खालामनो थांदोंमोन बा मा नायनो थांदोंमोन. आं ना हमनाय नायनो थांदोंमोन आरो ना हमनाय नायनो थांदोंमोन. नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय. माने मा होनो दा भिडिअआथ' बारा गोलाव जाखायाखै बा बारा गोलाव जाखाया भिडिअआ. बेनिफ्राय नोंथांमोना नुखाबाय नाखौ बेसे मोनखो ना. नायानो खमथार. न'आव जानोबो मासे हरनाय जादों आरो ना. बेनिफ्राय न'सुंसेनि मानसि नांगौ नालाय बेखौ हरना हरबाय. बेनिफ्राय मा भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो. भिडिअखौ मोजां मोनखाबायबा लाइक खालाम. आरो लोगोसे जायफ्रा आं चेनेलाव
गोदान बा दिनैसो आंनि भिडिअखौ नुफिनबोदों बिसोर साबसक्राइब खालामना होयो आरोना चेनेलखौहाय मानोना थाबायबाय थानायखौ भिडिअखौ लायासै जास्ट आं मोनफैनानैसो भिडिअखौ लाबाय आरोना बेनिफ्राय आं न'आव थांफिननोसै न'आव हाबलांसै माने लामायाव मोनफैया न'नि लामायाव दं आङो बिनिफ्राय लामायाव मोनफैदोंमोन ओमफ्राय भिडिअखौ लाफैबाय आरो फैबाय थानायखौ लालायासै आङो आरो भिडिअआ बांद्राय गोलाव जागोन ओरैनो माने जितु आंनि कन्टेन्ट बे कन्टेन्टआ इमान माबा जाखाया मोजां जाखाया बेनिखायनो इमान भिडिअखौ लाबाय थायासै बेनिफ्राय जोंनि गामिनि फुंनि नाजारा खानाय जाहा न'निफ्राय माबाया नुयो हरै जाहा नै बेफोरबायसा फुं माने फुं नङा आंनि थाखायसो फुं बिदि नुयोना आरोना नोंथांमोना आगोलनि भिडिअआव देखायखादों सोरबाफोर आरो आंनि चेनेल गोदानबा आंनि आगोलनि भिडिअखौ नायनो हागोन लोगोफोर बेनिफ्राय नै जा दं बिबार बागान जोंहानि नै गाइस नायनो हागोन बिबार बागाना जोंनिया नै नै गाइस नाखौ खनसेबो थालायाखै आरोना बेसे नुखादों नोंथांमोना दहायनो भिडिअ नुखादों ससे आगोलनि जिथु भिडिअ क्लिप ना बेयाव नुखाबाय बेनिफ्राय न'आव मोनफैफिनबाय लोगोफोर बिनिफ्राय निजा दं मासे नङा गंसे जेसिपि नै गाइस आंनि जेसिपि बे आंनि नै गाइस आं बिदिनो गेलेयो आरोना बेनिफ्राय मा होनबावनो दा भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै नामा लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन माने मोजां कन्टेन्टजों मोजां कन्टेन्ट लाबोनो हायाखै आङो मानोना दा बोराव थांनायबो जायाखै